Hello my dear students. Student जोङो 2025 मायथाइनि जा जेनेरेल मैथमेटिक्स पेपर बेनि जा कुइसनफोर दङ बेखौ जोङो डिस्कासन खालामनो नागिरदों। थामहिनबा बे एमसीक्यू खिनाखौ जों डिस्कासन खालामगोन। थ' नोंथांमोना जुदि एमसीक्यू खिनाखौ बुजि मोनस्लाबाखैमोनबा बा माखौबा जुदि कनफ्यूजन दङबा नै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। थ' जोंनिया फार्स्ट कुइसन बायदि बुंनो थाङोबा फार्स्ट कुइसननि एन्सारा जागोन जोंनिया D जेराव जोंनिया 0 अपशना दङ। ओमफ्राय जोंनिया 2 नाम्बारनि कुइसना जागोन जोंनिया C अपशना 8 माने बेयाव मा सोंदोंमोन जोंनिया सानलुलि जौगाथि माबे बिदाबा 8 बिदाब। थ' नाय जोङो बेवहाय जोङो एक्सप्लेनेशन खिनाखौ खालामना होलिया मानोना जोंना जुदि एक्सप्लेनेशन बा बुजिनो थाखाय नोंथांमोना प्लेलिस्ट वाइज भिडिअ बानायखानानै दङ बेवहाय नोंथांमोना हेल्प लानो हागोन। तो दा 3 नाम्बार कुइसन को जुदि जोङो बुंनो थाङोबा 3 नाम्बार कुइसननि अपशना जोंनिया B इज द करेक्ट एन्सार। बेनिफ्राय 4 नाम्बारनिया जोंनिया C नाम्बारा करेक्ट एन्सार। बेनिफ्राय नाय आं बुंलांखादों हा नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानै खोनायाखैबा एसे खोनासंनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय 5 नाम्बारनि एन्सारा जोंनिया माबे करेक्ट होनना बुंनो थाङोबा जोंनिया अपशन नाम्बार A आ करेक्ट जेबो जोंनिया लाथिख' दङ। बेनिफ्राय C नाम्बारा जोंनिया जाहैगोन जोंनिया B आ जाहैगोन माने 6 नाम्बारा B आ जाहैगोन। बेनिफ्राय 7 नाम्बारनि एन्सारखौ होनना बुंनो थाङोबा B अपशना करेक्ट जाहैगोन sin थीटा डट माने इनटू cos थीटा इज इक्वल टू 1। बेनिफ्राय 8 नाम्बारनि अपशनखौ बुंनो थाङोबा जोंना C आ करेक्ट जाहैगोन। ओमफ्राय जोंना 9 नाम्बारनि अपशना जाहैगोन जोंनिया जायनिफ्राय पेपार कालेक्ट खालामदों बिथाङा A खौ होदों बे जोंनिया रंग एन्सार बेनि एन्सारा जाहैगोन जोंनिया D। ओके 10 नाम्बार कुइसननि एन्सारा जाहैगोन जोंनिया ऑप्शन नंबर C 0.5। बेनिफ्राय 11 नाम्बार कुइसननि एन्सारा जागोन जोंनिया 11 नाम्बारनिया जोंनिया जाहैगोन 9 दैट मीन्स 8 D नाम्बार ऑप्शना करेक्ट जागोन। बेनिफ्राय 12 निया जागोन जोंनिया D नाम्बारा। बेनिफ्राय 13 नाम्बार कुइसननि एन्सारा जागोन जोंनिया D नाम्बारा रंग एन्सार मानोना जोंखौ इरेशनेल थामहिनबा रानजोबथाय अनजिमा सायख'नो होदों थ' बेनि एन्सारा जाहैगोन जोंनिया B नाम्बारा। थ' बेनिफ्राय 14 नाम्बारनि एन्सारा जाहैगोन जोंनिया C थामहिनबा 9 नाम्बारा जोंनिया 9 आ जोंनिया करेक्ट जाहैगोन। थ' बेवहाय नाय जाय माने स्टुडेन्टआ बेखौ राननायनि मेथडजों खालामनो ट्राय खालामदों बिथाङा रंग मेथड माने रंग नङा एक्चुअली माने गोरा मेथड एसे खालामनो ट्राय खालामदों। बे जोंनिया जुदि नोंथांमोना क्लास 9 नि मेथ्सखौ जुदि मोजाङै फरायदोंब्ला बे कुइसना सो इजि बेबायदि रानखोन्दा दिहुननाया जों राना लासिनोबो जोङो मोनसे मेथड दिहुननो हायो। थ' बेनिफ्राय जोंनिया नेक्स्ट कुइसन नैबे मा नाम्बारमोन जोंनिया 14 नाम्बारनि जोंनिया अपशना C जागोन हा। बेनिफ्राय 15 नाम्बार कुइसना जोंनिया D अपशना जागोन एटमस्ट 2। बेनिफ्राय 16 नाम्बार कुइसना जोंनिया जागोन A आ बेवहाय जोंनिया B खौ करेक्ट होदों किन्तु B आ जोंनिया रंग एन्सार मानोना नाय गाहायाव होनाय समानथायफोरनि माबे मोननै सोलायस्लुगोनां हांखोआरि सोदोबावनो मिथिखानांगौ जे जोंनि हांखोआरि होननाय लोगो लोगो डिग्रिया 1 जानांगोन। थ' अपशन A आ करेक्ट एन्सार। थ' 17 नाम्बार कुइसना जोंनिया माबे जागोन होनना बुंनो थाङोबा 4 माने A नाम्बार अपशना करेक्ट जागोन फर अल भेलुज अफ P एक्सेप्ट 4 माने जोंनिया नाय मा होनदों जे इउनिक सल्यूशन थामहिनबा एखुथा मावफुंथाय होननाय लोगो लोगो जोंनिया A1/A2 आरो डाज नट इक्वल टू B1/B2 जानांगोन। थ' बे लेखाय जोंनिया A नाम्बारा जोंनिया करेक्ट एन्सार। थ' 18 नाम्बार कुइसना जोंनिया ऑप्शन नंबर B इज द करेक्ट एन्सार। बेखौथ' सो इजि P आ जोंनिया 2 जानो हाया मानो 2 जानाय लोगो लोगो x स्क्वायर आ जोंनिया मा जालांगोन 0 जाहैगोन। ओके थ' 19 नाम्बार कुइसना नायदो 19 नाम्बार कुइसना जोंनिया मा होनदों जोंना रुट्सआ मा होनना बुंदों रियेल एन्ड आनइक्वेल। थ' बेबोथ' इजियानो रियेल एन्ड आनइक्वेल जायोबा जोंनिया ऑप्शन नंबर B आ जाहैगोन जोंनिया करेक्ट एन्सार। ओके दैट मीन्स D ग्रेटर देन 0। 20 नम्बर which among the following ओके बेबो जोंना इजिसो 70 थाम्सखौ दिहुननो होदों दैट मीन्स 70 बिदाब। थ' बिनि एन्सारा B आनो करेक्ट जाहैगोन। दा 21 आ जोंना C आ करेक्ट। बेनिफ्राय 22 आ जोंनिया
22 आ जाहैगोन जोंनिया C आनो 1.2 is the correct answer बेनिफ्राय 23 आ जोंनिया बेयो D नाय बेवहाय जोङो सावगारिखौ आखिना नायबानो मिथिगोन जे एंगल A एंगल Q आरो एंगल Z खौ मोनसे सेम साइडआव लाबानो नोंथांमोना हमनो हागोन बिनि आन्सारा जागोन जोंनिया D ओमफ्राय 24 नाम्बार क्वेश्चनखौ जों जेब्ला खालामगोन 24 नाम्बार क्वेश्चननि आन्सारा जागोन जोंनिया B is the correct answer बेनिफ्राय 25 नाम्बार क्वेश्चनखौ जेब्ला जों नायगोन 25 नाम्बार क्वेश्चना जोंनिया नेक्स्ट क्वेश्चना जाहैबाय जोंनिया 20 नाम्बाराव मा दङ जोंनिया फर व्हाट भेल्यु अफ A will the distance between the points A and B be 5 units माने मा होनदों जे मा A नि मा भेल्युनि थाखाय A आरो B नि जानथाया जोंनिया 5 होनना बुंदों तो बे नाम्बार 25 नाम्बार क्वेश्चना जोंनिया जागोन C is the correct answer मोननै जाहैगोन A नि भेल्युआ 6 or -2 बेनिफ्राय 26 खौ जों जुदि बुंनो थाङोबा बिनि आन्सारा 1 जागोन सो इजि क्वेश्चन बुकआवबो दंखायो बेबायदि क्वेश्चना बेनिफ्राय 27 आ जोंनिया 27 आथ' डाइरेक्ट दोङो क्वेश्चना बुकआव बाट एसे मडिफिकेशन खालामना होदों मडिफाइ खालामना होदों बी आ जाहैगोन आन्सारा 2 sec A ओमफ्राय 28 आबो जोंना बी आ करेक्ट आन्सार इजि आरोना बेफोर क्वेश्चनफोरा ओमफ्राय 29 आ जोंनिया सी आ जागोन करेक्ट आन्सार बेनिफ्राय 30 आ जोंनिया जाहैगोन D 7 ओके तो 31 आ जोंनिया जाहैगोन A 2 units बिराद इजि क्वेश्चन बेफोरो बेनिफ्राय 32 आ जाहैगोन जोंनिया बे एसे मा होनदों 32 आ एसे मिस्टेक जाबाय बिथांना 9k क्यूब जाया बियो 3k क्यूब जाहैगोन डेट मीन्स D नाम्बारा करेक्ट आन्सार जाहैगोन बेनिफ्राय 33 नि आन्सारा जाहैगोन जोंनिया B 4 सेन्टिमिटार करेक्ट बेनिफ्राय 34 नि आन्सारा जाहैगोन जोंनिया A आ 5,5 करेक्ट आन्सार बेनिफ्राय 35 नि आन्सारखौ जुदि नांगौबा नोंथांमोननि आन्सारा जाहैगोन बियो 5/6 बेनिफ्राय 36 नि आन्सारा जाहैगोन C नाम्बारा 7/13 15/26 आ जाहैया बेयो 7/13 आ जोंनिया करेक्ट जाहैगोन डेट मीन्स C नाम्बार अप्शना बेनिफ्राय 37 आथ' बिराद इजि C अप्शना जाहैगोन 10 थानाया बेनिफ्राय 38 आ सो इजि 340 डेट मीन्स C नाम्बार अप्शन बेनिफ्राय 39 आ जोंनिया B 169 इजि क्वेश्चन बेनिफ्राय 40 आ जोंनिया जाहैगोन A नाम्बारा 1 2 3 गासैबो समान बेनिफ्राय 41 जुदि जोङो बुंनो थाङोबा 41 आ जोंनिया A नाम्बार अप्शना करेक्ट जाहैगोन Y and Z are true ओके बेनिफ्राय 41 आ थांबाय 42 अप्शना जोंनिया B आ करेक्ट जाहैगोन B नाम्बारा बेनिफ्राय 43 आ जोंनिया C नाम्बार 5 आसो करेक्ट जागोन नट 25 आ करेक्ट जाया 5 आ जोंनिया करेक्ट एन्सार जागोन डेट मीन्स C अप्शना बेनिफ्राय 44 आ जोंनिया B अप्शना करेक्ट जाहैगोन C अप्शना जानाय नङा बेनिफ्राय 45 आ जोंनिया D डेट मीन्स 3/4 आ करेक्ट जाहैगोन दे माइनासआ फैया 3/4 आ करेक्ट जाहैगोन जोंनिया तो बेखिनियानो जोंनिया 45 क्वेश्चनखौ जों बेखिनियानि एन्सारा जों सावरायखांबाय तो बिनि एक्सप्लेनेशन नांगौबा जों नेक्स्ट भिडिअ जों थाबैनो लाबोनो ट्राइ खालामगोन बिनि उनाव जोङो जुदि लं क्वेश्चनखौ नायोबा लं क्वेश्चनाबो बिराद इजि फैदों बेवहाय एक्सप्रेस इन फैक्टर्स बेयाव जोङो फैक्टर्सखौ जोङो मा खालामनो होदो दिहुननो होदो ओमफ्राय नैयाव दा गासैबो क्वेश्चनानो इजियानो एकदम बुकनिफ्रायनो होजोबखादों जेनेबा बानायनाय क्वेश्चन बायदि जोंनिया देग्लाय फैनाय नुनो मोनाखै तो ओंखायनो आसा खालामदों बयनाबो एग्जामा मोजाङै थांबाय तो ओमफ्राय नोंथांमोना जुदि सोरबाफोर गरेस्वरनि क्लास लागोन होनना सानदों क्लास 9 10 8 नि जायखिजाया टिउसन क्लास जो गोरलै सल्युसनाव नोंथांमोना फैनानै एडमिशन लाफैनो हागोन तो एडमिशना जोंनिया सोलिगासिनो दङ तो बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखिना MCQ खौ डिसकासन खालामना नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय सो गोजोन्थों माय डियार स्टुडेन्ट्स बाय बाय